खुलुमबाय। दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गोदानै सायख'जानाय बिटिसि सोरखारा हाग्रामा महिलारिनि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट थामहिनबा BPF नि दैदेननायाव फैगौ 9 अक्ट'बर थामहिनबा गाबोन क'क्राझाराव गिबि बिधानसभा जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ 9 अक्ट'बर खालि फुंनि 10 रिंगायाव बड'फा नोगोराव थानाय काउन्सिल एसेम्बलि हाउसआव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलिखौ जथुमनो थाखाय खावलायहरदों। नैथि खौराङाव दङ 19 बोसोर बैसोनि ब्रिटिश भारतारि मेडिकेल फरायसा ग्रेस अमली कुमारखौ जुन 2023आव नटिंगहामाव सिखाजों गाग्लोबनाय समाव गावनि लोगोखौ रैखाथि होनायाव मख'जाथाव साहसनि थाखाय मरणोपरान्त जर्ज मेडेलजों मान बावनाय जादों। बिनि लोगो बार्नाबी वेबर अल्ड केलक'ना दुखुनांथावै बुथारजादोंमोन, जायखौ उनाव मोनसे गोसोआरि सावस्रि बिथोननि सिङाव साजा होनाय जादोंमोन। ब्रिटेननि जौसिन नोगोरारि बान्थाफोरनि गेजेराव जर्ज मेडेलखौ सोमोनांथाव साहसनि खामानिफोरनि थाखाय होनाय जायो आरो ग्रेसनि निजवार्ड हाबाफारिखौ गावारि साहसनि थाखाय मोनसे मख'जाथाव बिदिन्थि महरै दिन्थिनाय जायो। थामथि खौराङाव दङ CBIनि जिम्मायाव थानाय श्यामकानु महन्तखौ एनफर्समेन्ट डाइरेक्टरेट थामहिनबा EDआ सोंथि खालामगासिनो दं। जुबिन गार्गनि थैनायनि उनाव श्यामकानु महन्तनि रांखावरियारि बेले-बेजे जाख्ल'नाय, थगायनाय आरो खामानिफोरा सोराङाव फैदों। श्यामकानु महन्तनि न'आव सिग्रोमनाय समाव CBIनि हानजाया गोबां अजद गोनां फोरमान बिलाइ, मुवा बेसादफोर जब्द खालामनो हादों। बेनि उनाव बिथाङा खालामनाय रांखान्थियारि गाज्रि हाबाफोरखौबो मोनसेनि उनाव मोनसे सोराङाव फैनायखौ नुनो मोन्दों। बेफोर बेले-बेजेनि सोमोन्दै मैया EDनि मोनसे हानजाया ED मावख'आव श्यामकानु महन्तखौ सोंथि खालामदोंमोन। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो श्यामकानु महन्तखौ EDआ सोंनाय फिननाय खालामनो हागौ होननानै बुंथिदोंमोन। बेजों लोगोसे इनकाम टेक्स बिफानाबो नायबिजिरनो हागौ होननानै इसारा मोन्नाय जादोंमोन। बे समावनो मोनसे बेंकिं नङै फाइनान्सियेल कम्पानि NBFCआव खामानि मावनाय समाव श्यामकानु महन्तआ 20 बोसोरनिबो बांसिन गोजाम राङारि बेले-बेजे खालामनायनि सोराङाव फैदों। रांखावरि दाय आरो रां थगायनायनि गेजेरजों गोबां बिबांनि बेनामि सम्पति बुथुमनायनि सायाव महन्तनि हेंथायै गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। हिमाचल प्रदेशनि बिलासपुर जिल्लायाव मंगलबारनि बेलासि समाव गंसे प्राइभेट बासआ गेदेर खहा जानायनि जाहोनाव सा 15 सुबुंनि जिउ खहा जादों। गोबां सुबुंफोरा दासिमबो मलबे सिङाव गोग्लैनानै दं। मख'नो गोनांदि गंसे प्राइभेट बासआ हा गिसिखानायनि जाहोनाव गोग्लैलांनानै गासै 30 आरो 35 सो दावबायारिफोरखौ लानानै थांबाय थानाय बासआ मार'ताननिफ्राय गुमुआरबिनसिम थांगासिनो दंमोन। बे समावनो चंगदुता बिधानसभा बियाबनि बालुघाट ओनसोलाव जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन। मावख'गिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दासिम सा 15 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं 2 गथ'जों लोगोसे 3 सुबुंखौ बासायनानै फाहामसालियाव लांनाय जादों। थैनायनि अनजिमाया बांनायनि आसा दं मानोना बासआ गिदिर अन्थाइफोरनि सिगाङाव गोदोना थानायनि जाहोनाव दावबायारिफ्रा गोब्राबै जोखोम जादोंमोन। रैखाथि अपारेशनाव लोब्बा थानाय सासे पुलिस अफिसारआ बुंनाय बायदिब्ला हाजोनि गासै बाहागोआ बासआव गोग्लैबोदोंमोन, जायनि जाहोनाव दावबायारिफोरनि थांना थानायनि खाबुआ खम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय गुमुरबिन कमिउनिटि हेल्थ सेन्टार आरो चंगदुता हस्पिटालाव दैथायहरनाय जादों होनना मिथि मोन्दों। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनाया थारैनो राजखान्थियारि खालामजादों नामा? सुबुंफोरनि रागाखौ सुग्लायहोनो थाखाय गिबि मन्थ्रिया गावनि गोसोआव जा फैदों बेखौनो बुंदों नामा? गिबि मन्थ्रिया मानो बेफोर बाथ्राफोरखौ रायजो-राजाफोरनि सिगाङाव मख'दोंमोन जायफोरखौ आयेना गनायथि होआखै? जुबिन गार्गनि पस्टमर्टेम रिपर्टनि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि आरो CID मावख'नि बिबानगोरा बिबानगिरिफोरनि बिबुंथिनि सायाव सोंथिफोरा सिखांदों दि जुबिन गार्गआ थारैनो मा जामारदोंमोन। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव 23 सेप्तेम्बरनि फुङाव खालामनाय पस्टमर्टेम रिपर्टआ मा फोरमायो? बेफोर सोंलुफोरा बयनिबो गोसोआव दं। बेफोर सोंलुफोरनि फिननाय नागिरनो थाखाय मैया CIDनि मावख'आव सासे उकिलआ नुजाथिदोंमोन। गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै बिथाङा जुबिन गार्गनि पस्टमर्टेम रिपर्टखौ नायनो थांदोंमोन, नाथाय CIDनि बिबानगोरा मावख'गिरिफोरा होनाय बिबुंथिफोरा दा गोबां सोंलु सिखांदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला, मैया सासे उकिल आरो कंग्रेसनि बुंथिगिरि रितम सिंहआ
जुबिन गार्गनि पस्टमर्टम रिपर्टखौ नायनो थाखाय CID मावख'आव थांदोंमोन, नाथाय CIDआ बिथांनो पस्टमर्टम रिपर्टखौ दिन्थियाखैमोन होनना सुलुङाव फोरमायदों। 16 बोसोर बैसोनि मुस्लिम सिख्ला साबरिया विजया दशमीनि सानाव क्लासिकेल आर्टनि मुंदांखा मिरु केरेला कलामण्डलमाव गावनि गोसो बोनो हानाय कथकली दिन्थिफुंनायजों जारिमिन सोरजिदों। बिथांनि आरंगेट्रम एबा आगान होनाया मोनसे जारिमिनारि बुब्लिमोन, मानोना बियो बैयाव कथकली दिन्थिफुंनो हानाय गिबिसिन मुस्लिम आइजो जानो हादोंमोन, जाय गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय सिमांखौ मोनफुंनो हादोंमोन आरो गुबुनफोरनि थाखाय दरजा बेखेवदोंमोन। दोरोङारि कथकली मेकआप आरो खसाब गाननानै साबरिया गावनि 40 मिनिटनि पुरपाडुजों नायगिरिफोरखौ गोसो बोनो हादोंमोन, जाय आरिमुनि फारसे गावनि सिबिनाय आरो गोसो दुंनायखौ दिन्थिदोंमोन। कथकलीनि फारसे साबरिनि गोसो बोनाया बै समाव जागायदोंमोन जेब्ला बियो गावनि बिफा निजाम अम्मास आरो सासे सावगारि सेबखांग्राजों लोगोसे हारिमुआरि हाबाफारियाव बाहागो लाजेनदोंमोन। नखरनि थुलुंगा मोननानै बियो गावनि बैसोनि थाखाय सिगांग्रो जेंनाफोरजों मोगा-मोगि जानानै केरेला कलामण्डलमाव फोरोंथाय लानो जागायदोंमोन, नाथाय जोबनायाव मुंदांखा कथकली फोरोंगिरि ग'पीनि दिथा लानानै जायगा मोननो हादोंमोन। गोदान मुम्बाइ हादोरनाङारि बिरखं गाथोन लुफुंनायनि गिबि खोन्दोखौ मावख'आरि महरै बेखेवगोन। 19,650 कौटि रांजों थामहिनबा कौटिसो खरसाजों लुनाय, बे बिरखं गाथोना हादोरनि देरसिन ग्रीनफील्ड बिरखं गाथोननि मावथांखि जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि मुम्बाइ मेट्र'पलिटान ओनसोलनि नैथि इन्टारनेशनेल बिरखं गाथोन होनना गनायजानाय नवी मुम्बाइ इन्टारनेशनेल बिरखं गाथोनखौ छत्रपति शिवाजी महाराज इन्टारनेशनेल बिरखं गाथोन बायदि हादोरनाङारि मानदान्दा लाखिनो थाखाय लुफुंनाय जादों, जाहाथे दावबायारिफोरनि थांलाय फैलाया बांनायनिफ्राय सोमजिनाय जेंनाफोरखौ खमायनो हायो। बे बिरखं गाथोना बोसोराव 9 मिलियन अख्रां दावबायारिफोरखौ थांलाय फैलाय खालामनो खाबु होगोन आरो 30 लाख मेट्रिक टननिबो बांसिन कार्ग' सामलायगोन। बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसिनि बिसायख'थि फिथाय मोननायनि उनाव बिटिसिआव गोदानै सोरखार दानायनि उनाव माखासे दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थांनांगोन नामा? मख'नो गोनांदि एसामिस निउज पर्टेलाव सावरायजाबाय थानाय थांनाय 2014 मायथाइयाव NDBS-G बिदायनि हानजाजों बुथारजानाय एबा गावथारजानाय मोनसे जाथायखौ लानानै न्याय मोननांगौनि थाखाय दाबि खालामदोंमोन नखरनि सोद्रोमाफोरा, जेराव बिटिसिनि बै समनि फरायफुबाय थानाय 10 थाखोनि प्रिया बसुमतारी मुंनि लाइमोना NDBनि आखायाव जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन। जाय जाथायखौ लानानै प्रिया बसुमतारीनि नखर आरो बिमा-बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला प्रिया बसुमतारीखौ दुखुनांथावै गावथारनायनिफ्राय दासिमबो न्याय मोननो हायाखै। दायो गुबै बाथ्राया बेसो 11 बोसोर बैसोनि उनाव बे दुखुनांथाव जाथाया मोनसे गोदान महर लादों। बे जाथायाव बिटिआरनि बारग' EM रनजित बसुमतारीनि आखाइ दं एबा बिथांनि खावलायनायावनो बे दुखुनांथाव जाथाय थामहिनबा गावथारनाय जाथाया जादोंमोन होनना मिथिमोनदों। बेराफारसेथिं थांनाय माखासे सप्ता सिगां गाहाय बिजिरगिरिनिसिमबो केस फाइल थिसननायबो जादोंमोन होनना मिथिमोनदों आरो नखरनि सोद्रोमाफोरा दासिमबो न्याय मोननो हायाखै होनना सुलुङाव फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। आसामनि सासे बर' लाइमोनखौ गुबुन जायगायाव खामानि मावबाय थानाय समावनो सिनाय मोनै दुथां सुबुङा गाग्लोबनानै गाज्रियै जोखोम खालामदों। मख'नो गोनांदि जों साफ्रोमबो गाव गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय गोबां बायदि रोखोमनि खामानि आरो गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। बेनि गेजेराव जोंनि गोबां लाइमोनफ्रा गावनि सोलोंथाइखौ फोजोबखांनायनि उनाव आरो माखासे लाइमोनफोरा नखरनि सुबुंफोरखौ गालांनानै गुबुन हादोरसायाव खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सोलोंथाइ लानो गोनां जायो आरो खायसे खामानि मावहैनो गोनां जायो। नाथाय बेनि गेजेरजोंब्लाबो गोबां सुबुंफ्रा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाङोब्ला माब्लाबा जाब्रबथाय जानानै माब्लाबा गावनि जिउजों जुजिनांगौ जायो, माब्लाबा गावनि बेसेनगोसा जिउखौबो खोमाना लानो गोनां जायो आरो माब्लाबा जों बे जिउ गोमानाय देहा सोलेरखौ न' फारसे लाबोफिननो हाया जायो, जेराव गुबुन जायगायावनो बिसोरनि गोथै सह'खौ जोबथा बिदाय खालामनांगौ जायो एबा बिदाय होनांगौ जानानै फैयो। बेबायदिनो सनितपुर जिल्ला बालिजान गामिनि सन्जय बर' मुंनि लाइमोना बेंगालराव थानाय मोनसे कम्पानियाव खामानि मावफुबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा बिथांखौ गोबां खेब बुनानै गालाङो आरो गोब्राब थासारियाव जोखोम जादोंमोन। बिथांनि बेबादि थासारिखौ मिथिनाय लोगो लोगोनो बड' वेलफेयार एस'सिएशन अफ बेंगालुरुनि माखासे मावथि सोद्रोमाफोरा जायगानिनो देहा फाहामसालियाव लाना थांनानै फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिहोदों।
सोरखारनिफ्राय अरुणोदय बिथांखिखौ बिटिसिआव होनाय जानाय नङा होनना थांनाय साननैसो सिगाङाव रायजोनि गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन। दायो फिन आरोबाव अरुणोदय बिथांखिखौ लानानै बिटिसिनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों रायजोनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया। मोनसे मिरु जथुमानि गेजेरजों गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला बिटिसिआव दान मोनसेनि गेजेरावनो अरुणोदय बिथांखिखौ होनाय जासिगोन। मिरु जथुमाव बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया माखासे बिथांखि फोसावनानै होनायखौबो नुनो मोनबावनाय जादों, जेराव रायजोनि 9 थाखोनि गासै 3,11,614 फरायसुला फरायसुलिफोरनो गंसे गंसे साइकेल राननानै होगोन। रेशन कार्डनि गेजेरजोंब्लाबो बेसेन नाङै माइरं लोगोसे बे खेबनिफ्राय दालि, संख्रि आरो सेनि बायदिखौ खम बेसेनाव मोननो हागोन। आरो जुदि फैगौ बिसायख'थियाव देरहायोब्ला जानाय थावखौबो रेहाय होगोन होनना फोसावबावो गिबि मन्थ्रिया। मोनसे गिख्रंथाव जाथाय। मध्य प्रदेशआव कफ सिराप लोंनानै 16 गथ'साफोरनि जिउ खहा जानाय जाथाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों आरो गोबां निउज पर्टेलाव सावरायजानायखौ नुनो मोन्दों। थांनाय साननैसो सिगाङाव मध्य प्रदेशआव 16 गथ'साफोरनि थैनायजों सोमोन्दो थानाय दान्थे-बिदान्थे गोनां कफ सिरापजों सोमोन्दो थानाय डक्टर सनीखौ हमनायनि उनाव सावस्रि मिरु बिफानजों सावरायजादों होनना मिथिमोन्दों। IMA थामहिनबा इन्डियान मेडिकेल एस'सिएशनआ डक्टर सनीखौ मानो दायनिगिरि खालामनाय जादोंमोन बेनि सायाव सानखांथि फैदों। फाहामनायनि नेमखान्थिफोरखौ मानिनाय जादों, थेवब्लाबो डक्टर सनीआ गासैबो दायखौ मानिनानै लानो नाङा होनना खौराङाव मख'दों। एस'सिएशनआ डक्टर सनीखौ हगारनायनि थाखाय गोबां दावराव-दावसिया ओनसोलाव बांदों आरो बेनि सायाव गोख्रोङै हेंथा दिन्थिफुंनायखौबो नुनो मोननाय जादों। दासिम बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो आरो डक्टर सनीखौ हमफिननो थाखाय खावलायनायबो जादों। फिन खेबसेबाव पाकिस्तानआ भारतनि आखायाव गाज्रि जेननो गोनां जादों। बे खेबाव भारतआ आइजोफोरनि सानसेयारि बुहुमनां काप बादायलायनायाव पाकिस्तानखौ फेजेननो हादों। श्रीलंकायाव जानानै थांनाय गेलेनायाव भारतआ जागायनायनिफ्रायनो दबथायनो हादोंमोन पाकिस्तानखौ। भारतनि मोजांथार बेटिं आरो बलिं दिन्थिफुंनायजों पाकिस्तानआ 88 रानाव जेनो। पाकिस्ताननि केप्तेन फातिमा सनाया गिबियाव टस टेल खालामदोंमोन, नाथाय उनाव बेखौ हेड्स महरै फोसावो। भारतनि केप्तेन हरमनप्रीत कौरआ जेबो अजद होआखैमोन। अपन स्मृति मन्दाना आरो प्रियंका रावतआ गिबियाव बेटिं खालामनो जागायदोंमोन, नाथाय उइकेट गोग्लैनायनि जाहोनाव गिदिर रान खालामनो हायाखैमोन। उनाव 23 रानाव स्मृतिआ LW आरो प्रियंकाया 31 रानाव आउट जादोंमोन। बेनि उनाव हार्लिन देवलआ 3थि नम्बराव बेटिं खालामनो फैदोंमोन। केप्तेन हरमनप्रीत कौरआ 19 रान बुनानै लेग स्टम्पआव आउट जायो। जेमिना रनदीप दीप्ति शर्माजों लोगोसे, जाय 25 रान बानायदोंमोन। बेनि उनाव भारतनि गासै राना 247 सिम सौहैदोंमोन, जाय 88 रान बारा जादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।